खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। आसा खालाम नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयार खालामना हो लोगोफोर। दिनै आं नोंथांमोननो जाय आबादारिफोर जाय बिथांमोना आबादारि बा आबाद मावनानै दङ बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां होननानै बुंनो नांगोन आरोना। बिथांमोननो आं मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। बेनो जाहैबाय जाय आबादारि बा जाय बिथांमोना आबादारि बिथांमोननि थाखाय एग्रिकालचार डिपार्टमेन्टनिफ्राय आसाम सरकारा माने फ्रियावनो ट्रेक्टर होनो नागिरदों लोगोफोर। दा बे फ्रियावनो ट्रेक्टरनि जि फर्म, बे फर्मखौ आं नोंथांमोननो नैबे आंनि भिडिअनि डिसक्रिपसन बक्सआव होनानै दोनखाबाय लोगोफोर। नोंथांमोना बेवहाय थांनानै डाउनलड खालामनानै लाहैनो हागोन आरो। दा बे फर्मखौ नोंथांमोना बोरैहाय फिलआप खालामनांगौ आरो बे फर्मखौ नोंथांमोना बहा जमा हैनांगौ बेखौ आं नोंथांमोननो फारि फारि फोरमायहरगोन आरोना लोगोफोर। गिबियावनो नोंथांमोना नैबे फर्मखौ नुदोंना, बेवहाय लिरखानाय दं नै दा डेपुटि डाइरेक्टर अफ एग्रिकालचार। नोंथांमोना बेखौ गिबियावनो बे फर्मखौ फिलआप खालामनानै डाइरेक्टर अफिसाव बा एग्रिकालचारनि डाइरेक्टरनि आखायाव नोंथांमोना हैनो नांगोन आरोना। एग्रिकालचार अफिसाव नोंथांमोना डिस्ट्रिक्टनि एग्रिकालचार अफिसाव थांनानै बे फर्मखौ जमा हैनो नांगोन। बेनिफ्राय नोंथांमोना नै बेवहाय नोंनि नामखौ लिरदो, बेवहाय नोंथांनि फादारनि नामखौ लिरदो, बेनिफ्राय भिलेजखौ लिरदो, बेनिफ्राय नोंथांमोना पस्ट अफिस लिरदो, डिस्ट्रिक्ट लिरदो। बेनि उनाव नैबेयाव टटेल कस्ट इस्टिमेट अफ दा पावार टिलार, बेवहाय नोंथांमोना बेवहाय बेसेबांसोनि बाजेट नोंथांमोना बेवहाय लानो, बेसेबां बाजेटसोनि नोंथांमोना ट्रेक्टरखौ बेवहाय लानो नागिरदों बेखौ नोंथांमोना बेवहाय फिलआप खालामनानै होबानो जाबाय आरोना लोगोफोर। नोंथांमोना दा मिथिनो हाबाय नङा होमबा बोरैहाय फिलआप खालामो बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिबाय। नैबेवहाय नोंथांमोना नोंथांनि बाजेट सिस्टेम, नोंथाङा बेसेबांसोनि बाजेटआव केपासिटि दं बेखौ नोंथांमोना नैबेवहाय फिलआप खालामनानै होबानो जाबाय आरो अनजिमाखौ। दा बेखौ आं नोंथांमोननो फोरमायहरखाबाय। बेनिफ्राय नैबेवहायबो नै गाहायावबो दङ, नोंथांमोना नैबेखौ नायलांबाय थाबानो जाबाय, फारि फारि फिलआप खालामना लाबानो जाबाय आरोना लोगोफोर। आं बेखौ गासिबो फोरमायजोबलायासै। दा बेनि उनाव नोंथांमोना बे फर्मखौ फिलआप खालामखांनानै बबेयाव हैनांगौ बेखौथ' आं दहायनो फोरमायखाबाय, अब्लाबो आं खनसे फोरमायबावनोसै। बे फर्मखौ नोंथांमोना गाव गावनि डिस्ट्रिक्टनि एग्रिकालचार अफिसाव जाय डिरेक्टर थायोना बिनि आखायाव नोंथांमोना जमा हैनो नांगोन आरो। जेब्ला जमा हैनानै नोंथांमोननि फर्मआ साबमिट जाखांबाय, आसाम गभर्नमेन्टनिसिम सहैखांनायनि उनाव नोंथांमोनहा बे ट्रेक्टरखौ लानो थाखाय मोनसे ग्राफ दाननांगौ जायो दै। बे ग्राफखौ नोंथांमोना दानखांनायनि उनावसो नोंथांनियाव ट्रेक्टरा फैगोन आरोना लोगोफोर। दा बेवहाय नोंथांमोना बेसेबां दामनि आरो बेसेबां सिलिन्डारनि ट्रेक्टर लानो सानदों बेखौबो नोंथांमोना बेवहाय मेनसन खालामना होखाबानो जाबाय आरोना लोगोफोर। आं बेखौ नोंथांमोननो फोरमायहरखाबाय। नोंथांमोना जेब्ला ग्राफ दानगोन अब्लानिया नोंथांमोना मास मोनसे बा 1.5 मासनि उनाव नोंथांमोना बेनि रिजाल्ट मोनगोन आरो नोंथांमोना बे ट्रेक्टरखौ मोननो हागोन आरोना लोगोफोर। दा बेखौ आं नोंथांमोननो दिनै फोरमायहरबाय। आरो सोरबाफोर जुदि लानो गोसो दंब्ला आंनि भिडिअखौ नायदोंब्ला नोंथांमोना बे फर्मखौ आंनि डिसक्रिपसन बक्सआव थांनानै डाउनलड खालामनानै लाहैनानै बेनिफ्राय नोंथांमोना बे फर्मखौ साबमिट हैबानो जाबाय आरो गाव गावनि डिस्ट्रिक्टनि एग्रिकालचार अफिसाव। आं बेखिनि सुंद' आपडेटखौ दिनै नोंथांमोननो फोरमायबाय। दा दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै लोगोफोर। गोजोन्थों, थेंक इउ। बेबायदिनो गोदान आपडेट फैबा आं नोंथांमोननो होलांबाय थानो नाजागोन। थेंक इउ।